खुलुमबाय नोंथां गासै नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' अनलाइन सल्युशन चेनेलाव दिनैनि भिडिअआ जाबाय PRC एबा पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेटखौ जों माबायदियै अनलाइन खालामनानै लानो हायो नङाबा जों गाव अनलाइन खालामनो रोङाबा मा जायो माखासे गोबां बिथांमोनहा सुबुंफ्रा मा खालामो गोबां रां लानानै जोंनो दिहुनना होफैयो नाथाय बियो जों गोबां थगायजायो मानो होनबा बिनि दामा 30ल' स' आं बेनिखायनो फोरोंलांनो सानदों नोंथांमोना गोसो होनानै नायलांबानो जाबाय अनलाइनखौ फोरोंनायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे गुरै आरज गाबनाय थाबाय गासैबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि चेनेला गोदान आरो गोदान हिसाबै आं सेथि भिडिअखौ बे PRC अनलाइन खालामनायखौनो होदों आरो उनाव गोबां बायदिसिना बार्थ सार्टिफिकेट डेथ सार्टिफिकेट बायदिसिना पान कार्ड बोरै अनलाइन खालामो बेफोरबायदि सार्भिस फोरोंलांबाय थानो सानदों आं आरो लोगोसे आंनि नैबे चेनेलाव माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन आरो जि बुस्थुआ जायाखै नोंथांमोना जाहाथे आंनिसिम फोरमायहरफिनगोन होननानै आं नोंथांमोननिसिम मिजिंथिनाय थाबाय माबाफोर मिथिनो बा माबाफोर जायैखौ कमेन्टआव फोरमायहरफिनगोन होननानै आं गुरै नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय दायो जोंहा PRCखौ माबायदि अनलाइन खालामनांगौ PRC अनलाइन खालामनोबा जोंहा आसाम edistrict पर्टेलाव जों लगइन जानांगोन स' बिनि थाखाय आङो दायो लगइन जानोसै थ' लगइन जानो थाखाय जोंनो बिनि वेबसाइटखौ नांगोन थ' वेबसाइटखौ आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होनोसै डिसक्रिपसनाव नायनानै नोंथांमोनहा जि लिंक होगोन बेयाव क्लिक खालामना होबानो नोंथांमोनहा डाइरेक्ट हम पेजाव मोनहैगोन स' गोबाव खालामला गोबावबा गोबाव जालांगोन भिडिअआ बेनिखायनो आङो स्टार्ट खालामनोसै आरो मारै खालामनो फोरमायलांनो सानदों बेनो जाबाय जोंनि PRC बा बायदिसिना बार्थ सार्टिफिकेट अनलाइन खालामग्रानि हम पेजआ बेयाव थांनानै जोङो नैबे गभर्नेन्स सार्भिसाव जोङो क्लिक खालामना होनांगोन आरो बेखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंनाव इउजार आइडि आरो पासवर्ड बिगोन इउजार आइडि आं दा होगासिनो नोंथांमोनाबो गाव गाव इउजार आइडि आरो पासवर्डखौ होनानै लगइन जाबानो जाबाय आरो थ' लगइन जाखांनायनि उनाव जोंहा आरो मोनसे पेज गेवगोन नेटआ एसे स्ल' स' एसे नेनांसिगोन जोंहा पेजआ नैबिदि पेज गेवो थ' बेयाव जोङो मा खालामनांगोन नैबे आं दा देखायगासिनो बेयाव पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेटखौ नागिरनांगोन PRE बिदि सार्च खालामना जों टाइप खालामनानै गाहायाव ओंखारखायो बेयाव क्लिक खालामना होदो स' बिनि उनाव ग'आव क्लिक खालामदो ग'आव क्लिक खालामना अनलाइनाव क्लिक खालामना होदो साबमिट अनलाइनाव क्लिक खालामना होदो नेटआ स्ल' जाबावदों एसे लासै गेवदों स' जोंहा पेजआ गेवबाय पेजआ गेवनाय लोगो लोगो नैबे फर्मआ फैयो बेयाव जों एसामिस बड' इंलिस आरो बेंगलिजों फिलआप खालामनो हायो स' नैबाव गिबियावनो फर्मआव एप्लिकान्ट नेम एबा जायनो PRCखौ जों एप्लिकेसन जायनो फिलआप खालामदों बिनि मुं आरो बिनि गाहायाव डेट अफ बार्थ बिथांनि डेट अफ बार्थखौ नों सोना होबानो जाबाय डेट अफ बार्थखौ दा होगासिनो बिनि गाहायाव दङ जोंहा मबाइल नाम्बार बिनि उनाव बिफानि नाम बिनि उनाव बिमानि मुं बाखि गाहायाव जिफोर दङ बेखौ जों होआबाबो जागोन आं दा मबाइल नाम्बारखौ सोगासिनो बिफानि मुंखौ सोनोसै स' नैबाव दं न'खराव सोरबाफोर जेनेबा PRC गोनां मानसि दङबा बिनि नामखौ होनो हायो आधार नाम्बार पान कार्ड नाम्बार मेन्डेटरि नङा थ' जों होआलासिनो दिनै बारलांसै आरोखि बेखौ होआबाबो जायो बिनि गाहायाव दङ जोंहा पार्मानेन्ट एड्रेस आरो प्रेजेन्ट एड्रेस बेखौ बिनाय जादों स' जों पार्मानेन्ट एड्रेसआव दङ जोंहा कान्ट्रि स्टेट डिस्ट्रिक्ट साब डिभिजन रेभिनिउ सार्कल भिलेज पस्ट अफिस मौजा पुलिस स्टेसन हाउस नंखौ नों होयोबाबो जायो होआबाबो जायो पिन कड पुलिस स्टेसन कड नों जिथिया पुलिस स्टेसनखौ सोगोन अब्लानो बे फैखागोन डिउरिं स्टे बेखौ नों साननानै होबाबो जायो होआबाबो जागोन आरोखि थ' आं दा होबाय जोंना गलाघाट डिस्ट्रिक्ट हिसाबै गलाघाटखौ होबाय साब डिभिजन जोंना गलाघाटआनो गोलैयो गलाघाट नोंथांमोना गाव गावबागाव साब डिभिजन आरो गाव गावबागाव डिस्ट्रिक्टखौ होलांबानो जाबाय आरोखि जोंना रेभिनिउ सार्कलाबो गलाघाटआनो गोलैयो स' आं गलाघाटखौनो होनोसै भिलेज अर टाउन दा नैबाव मोनसे प्रब्लेम फैयो
जायफोर गोदानै फिलआप खालामग्रा बिनि थाखाय तो बेयाव खमतापुर जानांगौ गामिया किन्तु खमतापुर नेटआव गैया आरोखि तो खमतापुर गैयिनि थाखाय जोङो मा खालामगोन आदार्स लिरनानै होगोन आदार्स लिरना होयोबा जोङो गावनि गामिखौ सोसननो हागोन स' आदार्स लिरना होबाय आदार्सखौ जों इन्टार खालामबाय बा क्लिक खालामना होबाय अब्ला जोंनाव लिरनो अपसन फैगोन स' आदार्स लिरबाय जों खमतापुर तो बेनि गाहायाव दङ जा पोस्ट अफिसाबो बेबायदिनो जायो आरोखि दा पोस्ट अफिसा रतनपुर नांगौमोन रतनपुर गैयिनि थाखाय आदार्स लिरनानै होयोबा जोङो रतनपुरखौ लिरनानै लानो हागोन आरोखि बे अपसनखौ मोनो तो बे मोनसे सुबिदा दङ तो बेयाव जों रतनपुरखौ लिरबाय बेनि उनाव जोंहा गावगाबागाव मौजाखौ होदो जोंहा गिलादारि नोंथांमोननिया मा गोलैयो बेखौ होनानै लाबानो जाबाय पुलिस स्टेसन जोंना मेरापानि तो जों मेरापानिखौ सोना होनोसै आरोखि तो बेनि उनाव जोंहा फैबावबाय पिन क'डखौ गावबागाव पिन क'डखौ सोना होबानो जाबाय जों मेरापानि पुलिस स्टेसनखौ सोनाय लोगो लोगो पुलिस स्टेसन क'डआ गाव हारसिंनो बाव फैखायो आरोखि स' जा बे जाबाय बे जानायनि उनाव जोङो दा प्रेजेन्ट एड्रेसखौ नायनोसै जोंहा सरि नैबे डिउरिं अफ स्टे बेखौ नों साननानै होयोबाबो जोनोम साननिफ्राय साननानै होयोबाबो होनो हायो होआबाबो जेबो नङा आरोखि बेखौ तो पार्मानेन्ट एड्रेस आरो प्रेजेन्ट एड्रेसा जुदि एखे तो बेयाव चेक होबानो जाबाय टिक मार्कखौ होबानो जाबाय तो जोंना एखे नालाय जों बेखौ होनानै बारलांबाय तो बेयाव फैदों रिजन अफ एप्लिकेशन फर PRC माने मा कारनाव नों हायर एडुकेशननि थाखाय नालाय तो बेयाव बिदों नेम अफ दि इनस्टिट्यूट वेयर स्टुडेन्ट लास्ट अबेयाव लास्ट फरायदोंमोन स्टुडेन्टआ तो बेखौ लिरना होबानो जाबाय आं लिरनानै बारबोबाय दा बेयाव बिदों बिथांनि पासपर्ट फट' लेन्ड रेकर्ड सार्टिफिकेट ओमफ्राय बिथांनि न'खरनि बिमा बा बिफानि भटार आइडि कार्ड नांगोन ओमफ्राय नांगोन बिथांमोनानि न'खरा जे बे ओनसोलाव 20 बोसोर बा 50 बोसोर रायजो जाबोबाय बेनि मोनसे फोरमान बिलाइ नांगोन बियो बिफानि भटार आइडि कार्डआनो सोलिगोन बेनिफ्राय नांगोन बिथांनि बार्थ सार्टिफिकेटनि जायगायाव जों एडमिटबो होनो हायो आरो बिथांनि HSLC नि एडमिट कार्ड नङाबा मार्कशीटखौ बिनाय जादों आरो बिथांनि एप्लिकेशन फर्मखौथ' जों स्केन खालामनानै लाखानांगोन आरो लोगोसे बिथांनि लकेलिटि सार्टिफिकेटखौ गावबुरा सार्टिफिकेट होबानो जायो आरोखि तो जों दायो बिथांनि पासपर्ट फट'खौ सोलांसै तो भिडिअआ गोलाव जागोन आं बेनिखायनो दसे स्किप खालामनो सानदों आरोखि आङो ओरै सोबोजोब्बाय डकुमेन्टफोरखौ नायै नोंथांमोनाबो होबोदो तो डकुमेन्टफोरखौ नायै होनायनि उनाव तो नैबे गाहायाव फैदों जोंहा न' अफ पेज टु बि प्रिन्ट बेयाव 2 होदो ओमफ्राय बेनि गाहायाव पेज स्केन बेयाव 6 होदो स' होमबा जोंहा लिगेल माबाया जाखाङो आरोखि तो बेखौ सेबसाखौ सोदो सेबसा सोनायनि उनाव जों प्रिभिउबो लानो हागोन आरो साबमिटबो होनो हागोन आं आसा खालामो जे बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना गावनि PRC बा गावनि न' खाथिनि मानसिनि PRCखौ एप्लाइ खालामना होनो हागोन होननानै स' सेबसा सोखांनायनि उनाव आं प्रिभिउ लानोसै प्रिभिउआव नोंथांमोना नुगोन आं एप्लिकेन्ट नेम बिश्वजित दैमारि बायदिसिना नों जि सोदोंमोन बे ओंखारजोब्बाय स' बेबायदि जों खेबसे नायफिननानै चेक खालामनानै लायोबा मोजां आरो नङाबा मालाबा जोंहा टाइप खालामनायाव बा डकुमेन्ट होनायाव मालाबा भुल जालाङो स' बेखिनियानो आरोखि तो बेनि उनाव जों बेखिनिखौ नायखांनायनि उनाव दानिया साबमिट होनोसै साबमिट बेयाव ओंखारगोन येस होदो तो जोंहा नै एक्न'लेजमेन्टनि थाखाय दा प्रसेस जागासिनो स' एक्न'लेजमेन्टआ जोंहा प्रसेस जानायनि उनाव नैबे पेमेन्ट अपसन ओंखारबाय तो बेयाव पेआव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो जोंहा पेमेन्ट खालामनो थाखाय माखासे अपसन ओंखारसिगोन स' नोंथांमोननिसिम आंहा मोनसे गुरै खावलायनाय जाहाथे नोंथांमोना आंनि चेनेलखौ हानायमानि साबस्क्राइब आरो लाइक होयो आरो शेयार खालाम तो दायो जों पेआव क्लिक खालामबाय पेआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नै जोंहा पेमेन्ट खालामनो अपसन ओंखारबाय तो आंहा CSC गोनां हिसाबै CSC आइडिनिफ्राय आङो CS वालेटनिफ्राय पेमेन्टखौ खालामना होनाय जासिगोन आरोखि स' आंनि रिकुवेस्टआ बेनो जे जाहाथे नोंथांमोना आंनि बे गोनांनि खेवजानाय चेनेलखौ जेसेबां हायो शेयार खालामलाङो जेसेबां हायो लाइक आरो कमेन्ट हो आरो माबाफोर उसुबिदा जुदि आंनि
दिन्थिनायाव मोन्दोंबा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों सोंहरनो हागोन। आसा फारियो जे नोंथांमोननि गेजेराव आङो सासे गोदान इउटुबारा जाहाथे नोंथांमोननि अननायखौ मोनोबा जाहाथे आंबो उनसिम सासे मोजां इउटुबार जानानै नोंथांमोननि थाखाय गोबां गोदान भिडिअ आरो गोबां अनलाइन सलुसन होलांनो हागोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। जों पेमेन्टखौ खालामखांनायनि उनाव मोनसे एक्न'लेजमेन्ट रिसिप्ट ओंखारो, जाय रिसिप्टजों जोङो ट्रेक खालामनो हायो जे जोंनि PRCआ बबेसिम आवगायनानै दङ। नैबे पेमेन्ट साक्सेसफुलनि उनाव नै दायो ओंखारसिगोन। बेखौ बोरै मा खालामनांगौ, बोरै चेक खालामनानै हागोन आरो बोरै PRCखौ डाउनलड खालामगोन आं नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोननिसिम फोरमायहरनाय जासिगोन। जोबथारनायाव नोंथांमोननिसिम आंनि चेनेलखौ लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।